Masyarakat Jobanivlog itu sekarang aku fin ke super wow, show masih warna moherlan sana berdamu gay, yang fabulous ko pura zebes silang macam hane mani interesting kam deh sih caklam nanga. Ekdom nih be kokap mau le yang kang be korlep kang mana, betul atau binci kang, uri pati tanda jenis be fungni flynya, ekdom uri kalian nah, fungni kamane string kam nani bida hornani show dunia ladang suna pare, ekdom pare, muili sapar nah, tanda bagu yang pride. Asi besar furana sweater गानबाय एकदम माबा 2011 निनो दासिमबो दङ नायदो सोनाफोर सिख्ला समनिनो आरोना बै आमला सरजनि मार्केटाव बायनाय 100 रुपैयानि बिराद गानबाबो जिया सुमो गबाय थेवबो गानबाय थायो आं नै मोजां मोनो आरोना गुदुंथार बोरबा मोदोमाव सिथाबनाय जालाय सोनाफोर नायलांबाय बिदिब्ला आं दिनै ब्लग नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो उदैखौ एसे सिबिनानै लागोनसै आं अनलि अन दै गिलासेल' हाबनानै दङ 9टा जाबाय आरोना बिराद थान्दानि थाखायनो फिसालायाबो सामस'ल' जालांदों नै बिदिनो दङ ओमफ्राय लाल सासो मैया गाइखेरा थुल्लु जाखादों ओमफ्राय फंसे खोथाखौ बुंनो बावदों सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय फरायनानै जुदि मोजां मोनाखैबा डिसलाइकखौनो मारनानै होलांबानो जाबाय दे बेबादि बुङिया एसे गोबावानो जाबायमोन आङो माने सोरबा साननो हागौ दादागिरि जाबाय बुंलायलाया मालायहाय होननानै स' बिदि नङा खामनांगौ गालांखायो नालाय ओंखायनो बे खोथाखौ बारा सोनानै होबाय थानाय जाया ना अब्लाबो रिकुवेस्टखांमोन आं सोरबाफोर गोदान नायदोंबा एकदम साबस्क्राइब खालामनानै लादो आरोना नै बिबो मोजां लिला लागायग्रोलांबाय लंपेटी जालायनाय थाबायनानै थांनो सोनाफोर बाजार फारसे आरोना एकदम सुइन दं आलु दरनै ना माल दङ दालि एक मुथा आरो जेबो गैया सिदा सिदि मोदलोबनि खोथा गाव गावबागाव जाय फाराफारि लाबाय सोनाफोर लानो फैनाय लायाबा माथो ओमफ्राय नै बेबो टारगेटखा नालाय बेयावबो एसे हाजिर खिन्थु आं बे दादिनिफ्राय लानाय जायाखै आलदानिफ्राय लानाय जादों बेवहाय आं फसायनाय बायदिखौ मोनाखै नालाय नै मनायानो बुंबाय आरोना बेबायदि मना लानो थांनाया एसे गोबाव जाबायमोन सिदावसो फुथुलायबाय ओमफ्राय मा होनो सोनाफोर थांनायावथ' ज'मोन ओमफ्राय फैनाय समावहाय बिसोर आब'मोनहा गावसोर आरो आलदा खामानि दंबावोमोन गेलामालाव हाबनाय मानाय ओमफ्राय आङो बिसोरखौ गारबोनानै फैग्रोनाय जादों आरो माने बिसोर गावसिनि खामानियाव थांबाय आरोना ओमफ्राय ओरैबायदि फिसाजोआबो माने लामायावनो जानो आरोना गावखौसो हमथानो ना मनासो हमथानो ना बिमा ब्लगारा मबाइलसो हमथानो ओरैबायदि भेजाल आरो नै लांखानाय फुथुलाखौ बिमायाथ' आखाइ गैला नालाय एकदम हान्थुआबो रेहाय गैया खेबथाबलायनानै गजानो गिनाया उफाय गैया सौफैबाय न'निफ्राय थांनायावनो बजायसो लांफाखानांगौबा आरोथ' बै फुराना अमाखौसो लाबावोमोन बेखौ दाख्लै बिसानिफ्राय फिसा लाबोनो रोंनायखायसो थगायनानै बेखौ लांनाय जादों आरोना लाबोनायाथ' एसे बुरजा लाबोनाय बायदि मोनबायमोन नै जाग्रायाबो लानानै फैखादों एकदम फुंनिफ्रा आरोना दा गोजां बोथोर ना बारा गाज्रि जाया ब्रेडाबो साननैयाथ' जाजाखायो हाहा बेखौ दोननानै मिन्थिखाबाय प्लास्टिक गोसोम ओमफ्राय मिन्थावथावनो नै ना फिसाबो लानानै फैदों आङो मिन्थिया मा गोसो जादों ओमफ्राय ओरैहाय थाल दाउखा 10 थाखा लानानै फैदों ओमफ्राय नै आयौ जबरदस्ति 10 थाखा आरोना आं मोनथाम बिबाय 20 थाखानि हरथारा दाख्लैबो स्रा बिबायाव जाफैनो होननानै फिसालाया रोनावदोंमोन ओंखायनो लानानै फैदों आं जारलासो गाज्रि नङा बेफोर बुस्थुआ लानानै फैलायबाय हारसिंसो बेफोरबो नै फेन्थाव ब्रह्म ओमफ्राय लाबोबावदों आं सोनाफोर एसे फोरमायनां लाफा ब्रह्म लाबोदों ओमफ्रायथ' मा बुङो बेखौ नै जारु रुनायखौ लानानै फैदां फिसालाया मोजां मोनो जाहैबाय नै बायबोखाजोब्बाय नै माला माल ओमफ्राय मा दंबावो आलु सेरसे टमेट' फवासे गैला बेनोसै दिनैनि बाजारा आंना बेखिनियावबो जाय बुंब्रुं जानानै फैलायबाय आरोना आं बिदि मना लांलायनानै मोननै मोनथाम मैगं लाबोयो एसे गोबावानो जाबाय जेखौ जानो बेखौल' थप लानानै फैनाय जादोंमोन लानानै फैबाय आरोना सोनाफोर ओमफ्राय बारा लेक्सार होजाबाय थाला 11:30 जालायलायबाय फटाफट संनांसिगोन आङो ये देखो आसि घन्टा रुनानै लास्रांगोनसै आङो ओमफ्राय ओंखामबो जानखाबाय बेनिफ्राय नायदो बिराद लुगैदों आङो दाखालै खानाय स्ट्रेट बानायलायबा बिथां संनानै दोननाया बे दिननिफ्रायनो जानाय जायाखै बेजों एग्लिनाय खेला आरोना सोनाफोर फुरा रेडि आरो खनबाथ' खनजाबाय ओंखाम मोनजासे बेहाबो रुजाबाय आरोना आंजों लोथो फोथो जालायबाय नै अब्लाबो आं नै बेखौसो आगोल एवग्रोनानै लानोसै साराय बारिखौ जाननानै लाखाबाय एसे एवथ्रमगोन आङो मालाबाथ' ओरैनो गारलानानैबो होयो आरोना आं बिदि गोरलैखौ लाफाजों गोदौबाय था होननानैहाय खुनु खोथा गैया बेनिफ्राय एसे फिसासिनखौ आरो
बेखौ एसे एवथ्रमगोन आं रेडि फिसाजोआ एसे आदार मोनबोदों नालाय टिभियाव एसे हाबसोनानै दं बे एसेयावनो बिमाया लागावनांगोन आरोना बिदि लाफा एवनायफोराव एसे दुन्दिया एसे सामब्राम बिलाइफोर होबाय बिराद मोदोमोना लिमोनलानो हाफाना होखानोसै एसे है न'नि लकेल जानायखौसो गोसोखाङोलां बिदिबा गोसो बायदि सामब्राम बिलाइ दाफबनाय गोसो बायदि दुन्दिया दाफबनाय गोदो आरोना सनाफोर गोदो सिख्ला समाव फैबाय बादाव माबानि बादाव होयो आयै फिसा खारदैबो हालखासो हरखानानै लाबाय आं गोदौलाबाय थाथोंसै बेजों लोगोसे नै बेखौबो हरखानोसै बेखौ सनाफोर आङो होजोबा आरोना खावसे होगोन मानो होनबा आं हारसिंल'सो जागोन नैबेखौबो दा फिसालाखौ रोसिखौ जाहोनो हायोना हाया रुनानै रायनानैबाबो जाहोनांगोन बोथोरनि मैगं जानो नागिरथारा लाफा लुफा दुन्दिया जि मोजां मोदोमबायना जाबाय एबार गोदौबानो जाबाय दसेल' गोदौहोगोन आं नायाबो मोनफ्रामखाबाय लाफायालाय आरो माथोबाव बेखौ आङो बाथोनफोर जानोसै आरो उनाव फाइनाल लुक एबारना सुरु नायदो नै आब'मोननि साथा आथिं गोजि दाहार लालायनाय आंना फिसासोमोन ना ओमफ्राय बै रुम सोलायनायाव गैला हुलुस थुलुस ना र' मोनगोन बे अबेबा दङ खंखायलायबावसो नै सुरु सनाफोर नै दसेल' कालारल' जाहागोन आरोना फ्लेभारखौल' फैनो होगोन आङो मानो होनबा एकदम मोनखानाय नालाय ओमफ्राय अर खालामनो थाखाय आंनाव बन गैया माने ओरैबायदि बिफायाथ' मैया होनदोंसोमोन बन मुथासे बायनानै लाबोनो हाया नङा होननानै है बायलायनाय बनजों गोराव सोराव गेसा बिराद लेथ्रा जायो दा जोंद'आबो जालायगोन आरोना सखा मानजिनोसै सनाफोर खालामग्रोनानै लाग्रोजोबसै आङो मोननैसो हांनानैहाय मोनायावबालाय बे आब'मोननि बन लाबोखानाय अर सायनायावनो हांनो मोनगौमोन दाथ' सानसु साख्रांसो अर लागायनो जेनेबा ओमफ्राय आंना बनबो गैया नालाय आं बिदि लागायहैला बेयावनो एसे फटाफट प्रग्रामखौ आं एसे चेन्ज खालामनांबाय मानो होनबा बिराद थाव गदों ओमफ्राय दा प्रग्रामा बिदिसो जाबाय आरोना बिना तेलके बेवहायनो आङो खालामसै आरो सोनाफोर माथो खालामबावनो बन गैजा रोङा नालाय लुगैनायफोरखौ कन्ट्रल खालामनांबाय आरो बिदिबो जायो ओरैनो बिदि खालामनानै स्पेशेल खालामनानै जानोसै नायदो बेबो बरिया जेसेबां सावनायाव थावा गगौमोन ना बेयाव गबाय आरो थावखौ लखबनानै लानोसै आं मालाबा माबाफोर ओंख्रि संबा लुलानानै जानो बिसिबां थाव लस जागौमोन नै सावोबा सनाफोर आरो बे थावा गेसाव हाबलांजोबगौमोन सेभ जाबाय आंहा थावा जाबाय जायाबा जाया बिदि थावखौ एखमबा अबेबा फाजाफ्राव एसे लुलानोबा मोजां मोनो जेसेखि सबाय बिमा फाजा जायखिजाया फाजा नै बोरिया जागासिनो दङ नायलांबाय था सनाफोर बेखौ स्पेशेल खालामगोन आरोना आङो सानदोंसो आंबो आंना अखाजिरसो बाराबा नङा जाखागोन बियो बे बुस्थुआनो स्पेशेलखा आरो मा नांबावगौ बेलाय बेलथाय लागावगासिनो दङ आङो एसे सेबहांबाय नै सिबाय खेबथाब जाहांबाय बहा थांखो बे दरसे ओमफ्राय अबेबा दरसेया सावस्रो जालायलायबावनायसो बे थावा लसथ' नङा आंनि देहानि थाखायनो गाज्रि थेवब्लाबो फैसाजों बायनायसो थावबाबो ओमफ्राय मा होनो र' आंबो फिसालानि फरिखा जोब्बाथाय बै उसुंथिंहाय एसे बन नुदों आं बाबा टिभिया एसे साउन्डखौ मायना सना बन औवानि बन आरि नुदों आङो बुथुमनानै लानानै दोनफैनांगोन आरोना आंबो मोनायावथ' आं दा अरखौनो सायफानो मोनखायाखै सोलाबखायाखैनो ओमफ्राय अरबो सायजाबाय आरो गोसोबा हांनानै जाजाबाय आरोना साथा आथिंबो रेडि खालामनानै लाखानोसै साथा गोजि ओमफ्राय बनबो बुथुमनानै लाबोखानोसै फिसालानि फरिखाल' जोबबोथोंसै र' मोननै दंबावो आरोना दिनै थांबाय मोनसे बास बेबादि जानानै आरो मा नांबावगौ जाबाय ओमफ्राय नै बेखौ इसे होदों आङो इमलिनि सय ससखौ आरोना बिराद मोजां मोनो आंहा इसे होदों आरो वाव लगायखांबाय आं सनाबार आं हालालै मा इसे स्टाइल नुखो आयै बै सामब्रामखौ हादेरनानै होआबाबो जाबायमोन खिन्थु आं एसे साखाव जानो लुगैदों एसे थाव गोथां लुलादों पट फ्लेभार होनलायनाय फ्लेभार थेबाथ' बाद दे नै बेफोरनो मेन फ्लेभार होखासिगोन
आयै इसोर टेस्ट खालामथ'वाखै सनाफोर फिसालायासो फिसा खेबलिनानै जालांखांबायानो बेजों आरो बेजों मा नांबावगौ दे मानसिनो आसिबार जोबाबो सिखारला आरो अहेबाव जोबाबो सिखानाय नंला नायदो भगबान मानो बिदि बे बुस्थुआलाय जाबाय एफा जुथे पुथे देखायबाय सनाफोर टेस्ट खालामनानैबो देखायनांगोन फिसालाया दा खोनाबा खारबोथारगोन बियो एसे दुन्दिया लाबाय एसे सामब्राम लाबाय दरसे लाबाय बनाव सावबा आरो इन्ट्रेस्टेड मोनगौमोन थेवबो बनाव सावनो मोनोमोन बेबादि इन्ट्रेस्ट खालामनानै जाबाय आं सनाफोर जाय अमा लाबार बे लुगैखासिगोन आं मिन्थिखाबाय ओमफ्राय मा होनो मालायखौ मा बुंनो आंनो लुगैयो नोंथांमोननि गोथाव जानानै देखायनाय सावनानै देखायनाय ना सावनानै मेनानै जानाय लोगोफोरनि भगबान गोथाव सोरनिबा दावदैजों फुलकफि गोथाव मोदोमफ्रु फैलायो आरोना आंना स' आंबो दिनै बेखौ जाबाय बिराद गोबावजों अमा सावजादों होननानै बुंनांसिगोन दसे जाबावनोसै आङो गाज्रि मोननो हानो सनाफोर मा जायोबो जायो इसिबां देखायबाय थायो बखिबाय थायो बेखिनिखौनो होननानैहाय माने आं अमा लाभार आरोना आंखौ दाबायदियाव फार्स्ट नाम्बारावनो दोनगोन खोमा अमानि लब होननानै बुङोबा आरोना गुदुं ओंखामबो थुमनानै लाखानोसै जानाय नंला मिलौलायनाय बेबायदि एसे गोथाव बुस्थुनि थाखाय बे मोदोम देरबाबो नो टेनसन होननानै जासोमगासिनो दङ सनाफोर सफैबाय नै हाजिर जानाय नायदो दे टेस्ट आंनो लेंहरदों टेस्ट खालामदों मा होनो दुन्दियाखौ जाफा एसे सामब्रामखौ जाफा एसे नोंना बे अमाखौल' गबजाबा जाया ग्रिन बुस्थुखौ जाफानांगौ दे जा साखाव अरनानैल' जा ओमफ्राय आंनो खिथा नों टेस्टखौ माबायदि मोनदों संख्रिफोर नांदोंना नाङाखै दुन्दियालाय बोरो देला इसोर अरे पहले ओगली तो कर ले एक्टिंग जामारदों नामा बिदि होननानै गबजाबनांगौ हाबाब आबा दाथ' नों जाखादो ओमफ्राय एसे महिना थांबाथाय जों अमा गारसिगोन दे आबा दे नोंबो आंबो अमा गारनांगौ दा जों जादों जबरदस्त जागोन हार थरिखा जों जागोन ओमफ्राय दे आबा दे नोंनाबो मोदोमा नङाबा आंखौसो बुंसिगोन बिमाया टाउनाव थानानै एकदम फिसालाखौ जाहोयै फुंग्लि जोब्बाय होननानै आरोना नोंहा मानो फुंनांगौ बिदि नंथारामोन एकदम बिगै मोनजोबा पतलि कमरियासोमोन फिसालायाबो आरोना बिफानि पियर खि जानानै जादों आरो लाबायबो सनाफोर जोङो नै गुदुं जाखानोसै माने उदैयाबो अरखाबायबो नालाय 12:30 जालायलायनोसै जादो दे मा जादो नै बेहा बेस्रा मैया मोनानि दालि गोजां दंमोन बेखौसो फुदुंनानै होबाय आङो जादो मा दे गब हमथानोसै गब जानोसै आइदै खायालं बिदि लगायनोसै आरो एकदम दुन्दिया सुन्दिया बानलु सानलु मिक्स खननानै हराबा मायदि खनाबाय जा दे जा खननि आगैनो हमथानो होनबाबो हमथालाय आगैया नोंनो लगायदो होमबालाय न' जारलाहाय सनाफोर जारला नै बोरैबा गोजा आदा सासेया दांहरदोल' थैखादो लगायबो खादोंसो नै आइदै जायाहाय जोंनाबाथाय गोजौआवथ' जिरायनानै मालाबाबो सुखु सान्थि मोनजाखाया नालाय बे टाइपनिसो आरोना हायाव एकदम खावब आरोना फाथियावहाय लाफा गोबाब एकदम हारिओम सुरुप नांगौल' सनाफोर ओरैबादि मस्त जादोंना लाफाजों ना फिसाजों खारै सोरथो गोथाव मोना गोथाव मोनखायोआनो गथ'फ्राबो इथिं जालागासिनो दङ ओमफ्राय फिसालाखौबो एकदम रायनानै आं लाफा रोसिखौ जाहोदों आरोना सनाफोर एकदम नै बेदरखौबो एसे गबजाबलायबाय आरोना एकदम बिराद मिलायथारोलै लाफा अमा सावनाय अ माय गड ओमफ्राय सनाफोर जानायखौथ' मा होननानै बुंबावनो सनाफोर फुलु जानानै लागोनसै आङो ना सेलाय बेलायसो जोंना जानायफोरानो जाबाय सनाफोर जाखांबाय थुमखांबाय साफ साफाय खालामखांबाय खामानियानो ग्रोब सुपार फास्ट सिस्टेमनिसो आरोना बाजाराव थांबाय फैबाय संबाय जाबायबो सुस्रांबायबो सिबस्रांबायबो साफ साफाय थ'
मा बुंनो जानाय भिडिअ लाबोनो सानबाबो जाया नुबायना माबायदि सेलाय बिलायसो आंनि जानाय सिस्टेम आरोना मालाबा सानो आं फिसाजोखौ आगोल जाहोनानै फुथुनोसै बाट बिदिबो जाया जाफुनायाव सिखारखायो ओंखायनो ज' जायै ज' लेथेर फेथेर जालाबायनाय जायो आरोना बिदिनोसै बिदि समाव जानाय भिडिअ लाबोनो हानाय नङा आङो अब्लाबो नाजागोन सोरबा सोरबा बुंबाय थायो नालाय आगैमोनाबो जानाय भिडिअ लाबो आब' जानाय भिडिअ लाबो आब' होननानैहाय लाबोगोन दे आं मालाबा ओमफ्राय दा भिडिअखौ दोनथ'नोसै सोनाफोर जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फुरायनाय लांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय ओंखाम ओंख्रिखौ हले मस्ट इन्टारेस्टिङाव जाबाय आरोना सावजानो बनथन गैयाबा सोरबाफोर टाउनाव थानायफोरबा बिदिनो खालामनानै जा बिना तेल आरोना आरामसे तेलखौ बिसोर गारै गारै माने लखबैहाय खालामनानै जाबानो जाबाय सेम फ्लेभार जेबो नङा सेम अराव सावनाया बुंनो थाङोबा एसे गोबाव सावोबा खामख'लायबावगोनसो आरोना ओमफ्राय स' बिदिया खामनाय नङा मोजाङै फेनाव बेलथाय होबानो जारौ मोजां सोमखोर जाबाय बास स' सोनाफोर थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय